हेलो खुलुमबाय गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। नैबे दैमु नोगोराव जोंहा 64थि बोसोरसालि जथुमा बर' साहित्य सभा बर' थुनलाइ आफाद बे बर' थुनलाइ आफादाव हारिमु बिथिंनिफ्राय दायो नैबे प्रेक्टिसा सोलिगासिनो दङ। नोंथांमोन आङो नैबे हारिमु बिथिङाव मा दिन्थिफुंनाय जागोन बिनि बागै मोननैसो सोंलु खालामनो एबा मिथिनो होननानै फैदों। ब्लगनि गेजेरजों नोंथांमोनाबो मिथिगोन दिन्थिफुंनायाव मा दिन्थिगोन नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनानै लानो हागोन। दे बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नैबे हारिमु दिन्थिफुंनायाव बे बर' थुनलाइ आफादनि जायनाखि 64थि बोसोरसालि जथुमायाव जों हारिमु दिन्थिफुंनाय जागोन नङा होमबा? बेयाव मा दिन्थिफुंनाय जागोन? जोङो बर'नि जा सुबुं मोसानाय बागुरुम्बा, दावस्रि देलाय, खेराइ मोसानाय आयदानि जोंहा सत्रालि, बिदिनो रायजो जानाय मोसानाय जोंहा ना गुरनाय मोसागोन, मोसाग्लांनाय सिखिरि सिख्ला, दावस्रि देलाय आरो बिनि अनगायैबो जारा फाग्ला आरो बायदि जोङो सुबुं मोसानायखौ फालिबोगासिनो दङ। 100निबो बांसिन मोसाखावरिया बेवहाय सोलोंबाय थादों आरोखि। बबे गामिनिफ्राय फैनाय लकेलनि गोजा नामा? बेवहाय जोंहा दिमाकुसि हालामनि बांसिन दं। बिनि अनगायैबो हाग्राबारि एरियानि दं, पानेरिनि दं, टंलानि दं, दा बिदिहाय भेरगावनिबो दं। आरोबाव फैबावगोन आरो साननैसो दं दाब जायगानिफ्राय। साबायखर थाबाय आदानिसिम। बयबो मोनथिखाबाय नै आदाया बिथाङा फोरमायनानै होबाय। नायनाय बिथिं फुरा प्रेक्टिसा सोलिगासिनो दं। सिफुं सुनाया खैजोनसो थागोन? बेयाव 10 जन थागोन ना? 10 जन थागोन। आरो खाम दामनायफोराव? खाम दामनायाव 10 जनमोन। बादाला 9 थादोङो, 9 जन जाहैसिगोन दा। 9 जन जाहैसिगोन आरोना। आरो बेनिफ्राय नैबे लकेलनिनो गोजाखा नामा गासिबो? लकेलनिनो गोजा। बेनिफ्राय खाथि खालानिबो दङ, पानेरि, बिदि खाग्राबारि, दावबान्दा बिथिंनि दङ आरो दिमाकुसिनि दङ। बेनिफ्राय बाखि खाथिनि गोजा आरो बर'निबो दङ, माने टांकि बस्ति बे साइडनि रायजोनि खाथि खालानि लकेलिटि गोजा। थेंक इउ बेसिम मोसानोसै दानाबा दे, मेथाइ खननानै दामनानै दे। रेडि? बै मोनसे गला फिसाद्राय जायो आदा, एसे गुवार जानो होदो गलखौ। मोजां ना खबरा? दे थिगानो दे लागाव दामदों। बरिया। अराव फोराननाबा मादि खालाम, आखाइ गिदिर खालामलाय। बरिया औ बायदि खालाम। नै अराव फोराननानै दोनफैदाबा आरो अनला ओंख्रिबा नै मोसानाया इजि ना मा? हा इजि ना? या खालामलाय। 1 2 3 बरिया। 4 अनला ओंख्रिया नै गिदिर। 1 2 3 4 स' लोगोफोर भिडिअखौ आङो इन खालामनोसै। नोंथांमोननो नैबे हारिमुनि दिन्थिफुंनाय एबा हारिमुनि आयदायाव जायनाखि नैबे प्रेक्टिस जागासिनो दंमोन। नैबे दैमु नोगोरावनो बे प्रेक्टिसा सोलिगासिनो दङ। भिडिअखौ आङो गोलाव खालामा होननानै नोंथांमोननो गिबियाव बुंखादों। ओंखायनो दिनैनि नैबे सर्ट ब्लगखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन। बाय बाय।